खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 6 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, आंगो लोगोजों थगायजागोन, सोमोन्दोआ गावस्रानो हागौ, बयबो हारसिं नागारनानै थांगोन। वृष राशि, साना गोजोनै बारलांगोन, गोबां मोजां खाबुखौ मोनगोन, जुलि जानाय जराया गथ'सा मोनगोन। मिथुन राशि, गावनि मोजां हाबा मावनायनि थाखाय मोजां मुं गोसारगोन, बयजोंबो अनसायजागोन, गोसोआ गोजोनाव थागोन। कर्कट राशि, सुथुर बांनो हागौ, थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन, बयजोंबो फोथाय खेबस' खालामजानो हागौ। सिंह राशि, साना गाहाम नङा, रां रुफाखौ लानानै नांलाय खमलाय जानो हागौ, गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। कन्या राशि, दाय मावनानै हमजानो गिगोन, गिसं गिसङै साना बारलांगोन, मोनसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन। तुला राशि, गाहाम सान, मावनो लानाय खामानियाव जाफुंसारगोन, गोसोनि साननायनि जै जागोन। वृश्चिक राशि, खैफोदा उन उन गिदिंफागोन, जाब्रबथाय जानो हागौ, सानसेमानि गोजोन मोनै जागोन। धनु राशि, खाथि सोमोन्दोनि सुबुंजों गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ, सोमोन्दोआ गुलाय गुजाय जानो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मकर राशि, गेदेर गोलाव सुबुंनि बेसेन गोसा बोसोन होनाय मोनगोन, जिउनि थांखि लानाया रोखासिन जागोन। कुम्भ राशि, थांखियाव सौहैनो हायै जागोन, गोसोआ गिनाय मोनगोन, मावनो दांनो हायै जागोन। मीन राशि, साना जोबोर गाहाम, थांखि लानाय खामानिखौ जाफुंहोनो गोहो बोलो मोनगोन, देरहासार जानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।